गासैबोनि सिगां आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय नोंहा मा दङ? दिनै थांनानै थानाय समाव जोंनि जिबनाव गोबां रोखोमनि समयसाफोर, आनजादफोर आरो गोनांथिफोर थानो हागौ। नाथाय नोङो दिनै इसोरनिफ्राय सहायखौ मोननो लुबैदोंब्ला, नोङो नोंनि न'खरखौ बासायनो लुबैदोंब्ला, नोङो दिनै इसोरनि रावखौ खोनासंनो नोङो नांगोन आरो नोङो दिनै मिथिनो नांगोन नोंहा मा दङ। फै जों दिनै बे इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनासंनि। जेब्ला जोङो ओंखारलांनायनि बिलाइ 4 बालाब 1निफ्राय 17 सारिखौ फरायो, अब्ला जों मोननो हायो, जेब्ला मसिया गावनि बिहाव जेथ्रनि बोरमा मेन्दाखौ बियो गुमदोंमोन, बे समाव इसोरा गायज्रा बिफांनि गेजेरजों बेजों रायज्लायदोंमोन। आरो बे समाव फोरबुआ मसिजों रायज्लायनानै बुंदोंमोन, नोङो मिसर हादराव थांनानै इज्राएलारिफोरखौ दैखरलांदो, आङो नोंजों लोगोसे थागोन। आङो इज्राएलफोरनि लेंबोनांनायखौ, इज्राएलफोरनि दुखुखौ आङो खोनानो मोनबाय। बेनिखायनो नोङो थांनानै इज्राएलारिफोरखौ फाराव राजानि आखाइनिफ्राय नोङो दैख'लांदो। जेब्ला फोरबुनि रावखौ मसिया खोनादोंमोन, अब्ला बियो बुंदोंमोन, आङो सोर आरो आं माबोरै इज्राएलफोरखौ दैख'लांनो हागौ? बे समाव फोरबुआ मसिखौ बुंदोंमोन, नोंनि आखाइयाव मा दङ? जेब्ला ओंखारलांनाय 4 बालाब 2 सारिखौ फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ, फोरबुआ होनबाय, नोंनि आखाइनिया मा? बियो बुंफिनबाय, गंसे लावथि। जेब्ला मसिया बुंदोंमोन, फोरबु, आंलाय सोर? आङो माबोरै इज्राएलफोरखौ दैख'लांनो हागौ? बे समाव फोरबुआ मसिखौ बुंदोंमोन, नोंनि आखाइयाव मा दङ? बे समाव मसिया फोरबुनो फिननाय होदोंमोन, आंनि आखाइयाव गंसे लावथि दङ। बे समाव फोरबुआ बुंदों, बे लावथिखौ नोङो हायाव गार। जेब्ला मसिया लावथिखौ हायाव गारदों, बे लावथिया जिबौ जादोंमोन आरो बे समाव मसिया गिनानै खारदोंमोन। फोरबुआ बुंबाय, नोङो आखाइखौ फोलावनानै जिबौनि लान्जायाव नोङो हमदो। आरो जेब्लानाखि मुसिया जिबौनि लान्जायाव हमदोंमोन, बियो गंसे लावथि जाफिनदोंमोन। आरो फोरबुआ बुंदोंमोन, बे लावथिखौ लानानै थां आरो नोङो इज्राएलफोरखौ नोङो दैख'ला। बै समाव फोरबुआ मसेजों रायज्लायनानै बुंदोंमोन, नोंनि आखाइयाव मा दङ? आरो बियो जे दङ बेखौनो फोरबुनो गथायनानै खोन्थादोंमोन, दिन्थिदोंमोन, फोरबु, आंनि आखाइयाव गंसे लावथि दङ। दिनैबो फोरबुआ नोंनि जिबनखौ हेफाजाब होनो थाखाय, नोंनि गोनांथिफोरखौ सुफुंनो थाखाय, नोंनि जिबनखौ बासायनो थाखाय आरो नोंनि न'खरखौ बासायनो थाखाय फोरबुआ सोंदों। गोबां रोखोमनि अभाबनिफ्राय नोंनि न'खरखौ बासायनो थाखाय, नोंनि न'खरखौ बोर होनो थाखाय फोरबुआ दिनै लिंदों। नाथाय नोङो दिनै फोरबुनो खोन्थागोन ने? जों गोबां समाव जोङो गावखौ बोलो गैयै आरो लोरबां जोङो सानो। जों गोबां समाव जोंनि गोरबोनि खोथाखौ जों फोरबुनो खोथानो थाखाय जोङो लाजियो, सानो, आंलाय मा मावनो रोंगौ? आं माबोरै आंनि न'खरखौ आं बासायनो हागौ? जोङो लोरबां जायो। आन्थाय मुसिया दोनखोमाया लासे फोरबुनो बियो खोथानानै बुंदोंमोन, आंहा गंसे लावथि दङ। आरो इसोरा बे लावथिनि सायावनो बोर होदोंमोन आरो बे लावथिखौ लानानै इसोरा इज्राएलफोरखौ दैख'लांनो थाखाय मसेखौ थिनहरदोंमोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जाय लावथिया मसेनि थाखाय सादारनमोन, जाय लावथिया मसेनि थाखाय जेबो नङामोन, नाथाय बे लावथिखौ जेब्ला फोरबुनो बे खोथादोंमोन, अब्ला फोरबुआ बे सादारन लावथियावनो बोर होनानै इज्राएलफोरखौ दैख'लांनो थाखाय बेनो। बोलोखौ होदोंमोन आरो बोरखौ होदोंमोन। आरो बेबायदियैनो मुसिया इज्राइलारिफोरखौ, लाख लाख इज्राइलफोरखौ दैख'लांनो थाखाय हादोंमोन। दिनैबो एखे सोंनायखौनो फोरबुआ सोंदों, नोंनि जिबनाव मा दङ? दिनै सोंदों, नोंनि आखाइयाव मा दङ? नोङो आंनो खोथा आरो नोंनि गासैबो दंनाय मानिखौ नोङो आंनो खोथा, जेन' फोरबुआ नोंनि जिबनाव बोर होनानै नोंनि जिबनखौ बासायनो हायो आरो नोंनि गेजेरजों नोंनि न'खरखौ इसोरा बासायनो हायो। फोरबुआ दिनै सोंदों, नोङो दिनैनि दिनाव गावनि दंनाय मानिखौ दोनखोमायालासे, गावनि मावनाय मानिखौ सिखोमायालासे नोङो फोरबुनो खोथागोन ने आरो फोरबुनो नोङो मसे बादि गथायगोन ने? बै समाव मसेनि आखाइयाव गंसे लावथि दङमोन। बे लावथिया दिनैनि दिनाव मा, आंनि अनजाग्राफोर? बे लावथिया दिनैनि दिनाव नोंनि थांनानै थानायनि बियो मोनसे बेबसाय जानो हागौ। नोङो हाजिरा मावो, हाजिरा मावनायजों नोङो न'खरखौ खुंनो गोनां जायो। बेखौनो फोरबुआ दिनै लुबैदों। बेखौ फोरबुआ दिनै गंसे लावथि बादि इसोरनो गथायजानो लुबैदों। नोङो गोरलै मोनसे साख्रि मावनो हागौ, खेथि मावनो हागौ, नङाब्ला नोङो बिजनेस मावनो हागौ। जेखौखि मावा मानो, बेयो नोंनि थाखाय मसिनि लावथि बादि। नोङो बेखौ फोरबुनो होनो नांगोन, नोङो बेखौ फोरबुनो गथायनो नांगोन, जेन' फोरबुआ नोंनि गासैबो दंनायनि सायाव बोर होनानै नोंनि जिबनखौ आरो नोंनि न'खरखौ बासायनो हानाय बादि। आं सानो, बै समाव मसेनि जायगायाव सोरबा दङमोनब्ला हयथ' बुंगौमोन, "फोरबु, आंहा जेबोआनो गैथारा।" बे लावथिखौ फोरबुनो गथायनो थाखाय, लावथिखौ फोरबुनो खोन्थानो थाखाय हयथ' बियो हायाबो जानो हागौमोन। नाथाय बै समाव मसेया बे गंसे लावथिखौनो फोरबुनो खोन्थादोंमोनब्ला, जोंबो दिनै फोरबुनो खोन्थानो नांगोन जोंनि गोनांथिफोरखौ, जोंनि थांनानै थानायनि गासै बेबस्थाफोरखौ, बेबसायफोरखौ जोङो फोरबुनो खोन्थानो नांगोन। मानो? मानोना फोरबुआ बोलो दङ। बेनिखायनो लुकासनि बिलाइ 3 बालाब 8 सारियाव बेबादि लिरनाय दङ, इसोरा अन्थाइनिफ्राय आब्राहामनि जोलैफोर उजिहोनो हागौ। जों मानो फोरबुनो गथायनो गोनां? नों जेखि मावनानै नों न'खरखौ सुङा मानो, नोङो जेखि मावनानै न'खरखौ सालाया मानो, नोङो दिनै फोरबुनो खोन्थानो गोनां। मानोना इसोरनि गोथां रावा बुंदों, फोरबुआ अन्थाइनिफ्रायनो आब्राहामनि जोलै उजिहोनो हागौ। जेरै गंसे लावथिनि गेजेरजों इसोरा इज्राइलफोरखौ मसेनि गेजेरजों बासायदोंमोनब्ला, दिनैबो इसोरा नोंनि दंनायफोरखौनो लानानै, नोंहा जे दङ बेखौनो लानानै फोरबुआ नोंनि जिबनखौ, नोंनि न'खरखौ अभाबनिफ्राय, आंखालनिफ्राय बियो बासायनो हागौ। बे बोलोआ इसोरनियाव दङ। जोङो फोथायनो नांगोन आरो इसोरनो जोङो जोंनि गासैबो दंनायफोरखौ गथायनो जोङो नांगोन। बेनिखायनो रमारिनि बिलाइ 4 बालाब 21 सारियाव बेबादि लिरनाय दङ, इसोरा मावफुंनो बोलो दं होननानै आब्राहामा थारलायै फोथायदों। जोंबो दिनै आब्राहाम बादि फोथायनो नांगोन। आब्राहामा इसोरा गासैबो मावनो हायो होननानै बियो इसोरनि सायाव फोथायदोंमोन, जायनि थाखाय गावनि सासेल' फिसाज्लाखौ फोरबुनो बोलि बावनो थाखाय बियो गथायनो थाखाय थामथिम जादोंमोन। मानो? मानोना आब्राहामा इसोरनियाव फोथायदोंमोन, इसोरा गासैखौबो मावफुंनो बोलो दं। दिनैबो नोङो फोथायनो नांगोन, नोंनि अभाबखौ इसोरा सुफुंनो थाखाय बोलो दं। इसोरा नोंनि मोदोमनि बेमारफोरखौ सोखानो बोलो दं। इसोरा नोंनि रिन दारखौ सुख'नो हानायनि बोर होनो बोलो दं। नोङो फोथायनो नांगोन। बेनिखायनो 2 करन्थिया 9 बालाब 8 सारियाव बेबादि लिरनाय दङ, इसोरा नांगौनिख्रुइ बांसिन बियो जोंनो होनो हायो। जों दिनै फोथायनो नांगोन, इसोरा जि जोंहा गोनांथि दङ, जोंनि न'खरनि जि गोनांथि दङ, बेनिख्रुइ बांसिन, नोंनि नांगौनि, नोंनि गोनांथिनि बांसिन इसोरा होनो हायो। जों दिनै फोथायनो नांगोन, आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो। एफिसुसनि बिलाइ 3 बालाब 24आव लिरनाय दङ, इसोरा जोंनि साननायनिख्रुइ बांसिन मावनो हायो। नों जेरैबायदि सानो, आं जेरैबायदि सानो, बेनिख्रुइ बांसिन मावनो हानाय इसोरहा बोलो दङ। जों बेखौ फोथायनो नांगोन, जायखौ आब्राहामा फोथायदोंमोन। बेनिखायनो इब्रायारिनि 7 बालाब 25 सारियाव बेबादि लिरनाय दङ, बेनिखायनो जायफ्रा इसोरनियाव फैयो, बिसोरखौ बियो अरायबो बासायनो हायो। नोंनि न'खराव अभाबानो जाया मानो, आंखालानो जाया मानो, बेमारानो जाया मानो, इसोरनियाव फैनाय साफ्रोमखौबो इसोरा बासायनो बोलो दङ। अब्ला इसोरा जोंनि साननायनिख्रुइ बांसिन बियो मावनो हायोब्ला, इसोरा जोंनि गासैबो नांगौफोरनिख्रुइ बांसिन बियो होनो हायोब्ला, इसोरा गावनियाव फैनाय साफ्रोमखौबो बासायनो हायोब्ला, फै जोङो दिनै जोंनि जिबननि दंनायफोरखौ दोनखोमायालासे जोङो दिनै इसोरनो खोथानि आरो इसोरनिफ्राय जोङो बोरखौ जोङो नाजावनि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों, जिसुनि मुङै, आमेन।